हिलु हिलु लोगो नोंथांमोननि सिगाङाव नुजाफैलायबाय मोद्ला आरो बारखोआ खावब्ला सिब्लानो नोङा होमब्ला गान्दुला बाहाय भिडिअखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननिसिम मोनसे गुरै खावलायनाय एफा खस्थ' भिडिअ बानाय जोङो गरमाव गोलोमदै गफुलायनाय ओमफ्राय गावसोरा मा होनो साबस्क्राइब आरो लाइकखौनो खालामा बायोलै बिदिब्ला भिडिअखौनो खालामनो एसे सापर्ट खालामब्रा साबस्क्राइब लाइकफ्रा थुसिलाबायना होना अब्लासो दा जोंबो गोसोखौ गोजोन गोदै गुसु मोनगोन। ओइ बारखो रलि जाम्बा मा डाइरेक्ट बुङो नोंलाय गाज्रि मोनगोन ना नायगिरि बिथांमोनहा आंना डाइरेक्ट खालि बाल फैदो भिडिअखौ स्टार्ट खालामसै। गाज्रि मोननाङा दै रायजोफ्रा एसे फाग्लाथार मानसियानो बियो नोंथांमोना एसे बुजिलायनानै सापर्ट खालामलायदो माने जोंहाबो बिराद खस्थ' जायो नालाय आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब लाइक शेयार खालामबानो जाबाय। ओइ बिगुर मोद्ला भिडिअ खालामनो अबाव डायलग होबाय थादों फैद' रलै थांगौ हाखुदाखुथारबो मानसिया ओमफ्राय मोनसे खोथाबावना भिडिअखौ मोजां मोनाब्लाबो साबस्क्राइबबो खालामना गालांथार दे। ओइ बारखो जायाखै नामा देलायनाया दाबो हिनजावफोरनि नांदेरनायसो बिगुरा एफा गोबावखि देलायनांगौलाय मानसिया हिनजावफ्राबो बिदि गोबाव देलायबावा खोमा खामानि मावनो थांनो नागिरखोना हिनजावसो नायनो नागिरखोब्रा बेलाय औलै मा एफा गोबाव जाखो बेनिया ओइ बारखो गारिया फैगौलै हनै थाब फैद' रलै मा एफा खुदाखुद्रा नोंसोरलाय खिनाय हासुनाय जेरावबो असान्थि सालाफ्रा फाग्ला जागोनलै बिसोरजोंबो रलै थफ्ला जुदों आं सर थाथ'दोलै नों देगा एसे बायह्रानि बारजाना फैजासिम ए बेटाखौनो ब्लडसो गारनानै थांगोन र' न' सिंनिफ्रायसो डायलग हरगासिनो बाव जाथों बे लखरा एफाराम अननानै लांफानो नागिरब्ला ओरै मोसौफोर गारियालाय बेखौनो खुगा फार गाबजोब्बाय थाबाय आरो सब समाय जानाय लोंनाय खिनाय असान्थि मोसौफोरजों ए बे नोंनि हिनजाव सुरि बायदि देलायनायखौ जों नेबाय थानांगौ इजिरा साय साला बे ट्रेनाव दख'ना गानना मांखि हेफादो नोङो बिगुर नङा होमब्ला गान्दुला बाहाय नोंनायाथ' नोंगौमोनलै औलै गावखौलाय खुब मोजां मोनाखै बियो साब बोराय मोखाङानोसो गोदाव सोराव खोथा बुंना बखिनाया मिथिबाय मा जाय खोथाखौ बुंना बखिनाय बेलाय हान्थु गेलाव जोनासो सिमां नुहुरलायदोलै बेथाखौ ओइ जालायबाय नोंसिनिया बाद हो बेफोरखौ थौ दा ट्रेनासो मोनहैनाय नङाना ओमफ्राय दा होजों सहैनानै खान्दा गाननाय सिख्लाफोरखौ नायना गल' गथ' जायो नों बोरमा ओरैनोबा हरैनि सिख्लाफ्रा देन्जार गोजाखा हेल' आदा सना बुंना जायगायावनो थरल' देखौ जागोन नों बायदिया बुरबक हाब आंबो एथ'रामनि जाम्बा सानखोना माखोब्रा गावखौल' खुब गोरों सियान मोनखोना माखो नोंसो देखौ जागोन मिथिबाय नोंसो हिनजाव लबि सिख्ला सासेबो नुथिनो हाया आरो बिदि खान्दा सिख्लाफोरखौ नुबावाथ' बुंथ'बावलासो आं सहसेखौ अरे दे दो फैसा बाबा बहानि हिनजाव थाङा हौवा थाङा फैसा जाफैगोब्रा बौलाय बेनो नोंनि सियाना बेखौनो सिनायाखिसै हिजिरा बुङो बेखौ जाम्बालुलाय हरदो नोङो दाना फैसा अरे हिरो पैसा देना क्या पैसा गया ओइ मेरा सोना मेरा डार्लिंग दोना पैसा आया पैसा गैया होनब्ला बुजिना जाखोब्रा बे मानसियालाय अरे भाई पैसा नाय मोर हाथर तुमी किनो बुजिना साला जोंनो हर पैसा जोंहानो फैनांदों पैसा गैयिनि जुनै खामानि मावनो पैसा नायहाय जोंनाव पैसा के लिए हम इधर खामानि मावनो आए से पैसा के लिए हम बहुत दिगदार हो गया और हम तुमको पैसा दे होबायलै आसोला जोंना नाय पैसा नाय इको नाय सुदूर बुदूर नहीं करने का नहीं तो एक थप्पड़ दिन गेला क्या घटिया बंदा है ये 10 रुपया भी देता नहीं है बाप माथो खाथ्राथार नोंबो आंलाय मानसिनि साइजखौ नायनानै जाम्बा लरग' गल' गथ' जागोन सानदोंमोन जाम्बा बुरबक जोंफोर गोदो बेफोरखौ आइनि उदैयावनो सोलोंना फैखानाय